एसेल' दायावनो खावलाय बुदर जाब्ला आं बहा थांनो गोलाव जिउ मोनसे दंथारो सानसेयावनो थाबथाब्ला बोरै आवगायनो फोरमायनो हानायमोनब्ला बिखा बख्लंनानै खोन्थागौमोन आंनि गोरबो सिंनि जानाय जोखोमफोरखौ आं गैयाब्लाबो बियो गोरबोआव थैसोमखागोन नोंजों दिनैसो गावस्राथारदों सहाय हाया हाया मोनबाय जिउ मोनसेखौ बोरै नेनो बेसेबां सहायनो नोंदि खाथियाव गैया नों गैयैनि थैहां बरफहां जाब्ला जिउआ गुस्थियाव थाफैबाय थैब्लाबो अरजाथारलियामोन बे समावनो नोंनि बिसम्बियासो दुखु होबावबाय जारला जारला जोबोद जारला बायग्लिनाय गोसोआ मोदैफोरखौ लाथा खाहोबाय सिबाय बेबो गोसोसो बुरखायब्ला बुरखायजायो नाथाय जावले जावले नोंनियावनो थांफिनो देरहादों सानो जेनो आरो जेनो मोखाङाव मिनिफ्लानानै बेसेथो दोनखोमाबावनो नों गैयैखौ मिथिखानानै दं दं सानब्ला बेसेथो बुजायबावनो नोंनि बिसुम्बियाव गोसोखौ बुलि होब्ला दुखुफ्रा गाबनो ना मिनिनो जागोन माथो दे नावरा रावबो जायाखैब्ला गोसोआव दुंब्रुद दुंब्रुद जौमोन लानानै फैथारबाय बियो गोसो थोनाय नोगोरनि आदुवा सेंग्रा गोसो थोनायाव खाना जाबाय बिनि मेगनाव आथुरै हांखुर जानाय गुदुं गुसु सानस्लाबाखै फोरमायनो साननानै सिमांसे मिजिं लैथोसे नोजोरनि बुंफिनाय बिमा बिफाजों गङा गान्दै गन्दाजों गंनो नेनानै दं बिनि दुथां दुथां आब्रा आब्रा गोसो थोनायनि हां थिफुं जानाय थं नागिरनाय गोरबोसे जौमोन जिउआ सानदोंब्ला नों फाख्रि बिफां दिनै जिउआ नोंनियाव सथबब्ला आं गावखौनो बुजायदों नोंनि सायखङाव दान्दिसे सिरि गोजोमनो नों थांमारब्ला आं मिथिगोन आं मा खोमानानै लाखो बेखौ गोसोखां मुसुरब्ला समा फोरमायबाय थागोन आंनि जिउआव नोंनो सायखं नोंनो उखुम नोंनो हां नोंनो आंनि हांमा हांसा मोजां गैयालै मोजां गैया नोंनि दौबायाव खान्दिसे गय गांसे फाथै एज्रेदगासे सुनै बेवहायनो थिसनदोंमोन गोसोखौ जुथेनो जिरायनोसै होननानै नोंनि महराव बोसोरनै जोरनाय जङानि जास्रोम बैसागु फेनाय गुस्थियाव हायना मुहिनि नांनाय खाद' रोङै बरायनाय नों दा सान आं बेवहायनो गब'वाखैमोन आं बेवहायनो थांलाय फैलाय गिदिं नोजोरजों नोजोर दोननानै गाबोन बाज्रुमनानै सानस्रिथारनोसै आं नाङोबा नांथोंसै फंस्लद थेवबो नोंल' दाहानसै बिदि जानाय नङा